तो हेलो एवरीवन वेलकम बैक टू सिया ब्लग्स जोङो दा टाउनाव थांनो नागिरदों आंनि बिबोनांजों आंजों आरोना जोङो दा टाउनाव थांनानै नानिनि थाखाय केक बानायहैनो नागिरदों नानिना बार्थडेआ गाबोनहाय ओंखायनो केक बानायहैनोसै जोङो दा बिबोनांजों आंजों केकआ बेसेबां थाङो बा बेसेबां केजि बानायहोनो बेखौ दा दाम आरो बानायहोनो थाखाय थांनो नागिरदों आरोना दा जोङो रेडि जाखाबाय अलरेडि नै नायनो हागोन थांनो नागिरबाय जोङो फैदाव माबार थांसै जाबाय नैबेखौसो जोंनि न'आव सानलायलायसिगौमोनदां ब्लग बानायनाया नाथाय बे नङालै जोंना गरिबसो जोंनाबो ओइहायसो औ नै अट'सो दङ जोंना जेबो गैया थांसै थ' सालायदो नोंनो दा होमबा बे सालायथोंसै बिबोनाङा गाखोनोसै बा गस्लाया हिब्रा नै बेना फसायबावबायलां जाम्बाल हरफै थ' थांसै आं केमेरायाबो मावसिजोबखायो गाखोबा बरिया मोनलायलायो बार गोजोन आरे क'क्राझार वी आर कामिं लामायाबो जों हिटलै नङा होनलाय बरिया क'क्राझारनि बेस्ट लामा होनबा बिथिंनो बै मैन लामाजोंथ' बायजोबखानाय दाखालि दैज्लांनिजों दै फ्लाद जाजोबनायजों फुल गाज्रि जाजोब्बाय लामाफ्रा नायब्रा उन्दुजाथावथाव फुदुंजाथावथाव नायदो फुदुंबाबो नायदोस बे लामाखौ बेफोरसो दा लामा हेमेट' थबादों एल' दादोब्बाय जालाय नामा बेसे समायना जोंनि मिथियार हेमेट' थबादों एल' दादोब्बाय एल'रा अखा थाइफ्रिबाय बालसो नानिनि बार्थडेआव गाबोन अखा हायाबा हामगौलै बिराद जारला जागोन जोंना नानिसिया माला बोसोरसे जागोनब्रा देगोन औ फात्ताखौनो मोनस्लाबासै बोसोरसे जालायलायबाय गाबोन बार्थडे नानिनि नै ब्रह्म बाबा टेक्न' स्कुला बेयावबा फोरोंनो हागोन ना हाला फोरोंनोलाय सानदोंमोन बावनो हागोन ना हाला जाखो बाजै हटेला फुरा बिदिनो दरखंजों हाबलांजोबदोंमोन क'क्राझार मेन सिटि मोनसे टाउन मोनसे आरोना थ' गाइस नै जोङो सफैबाय दा टाउनाव नैबेलाय केक दखाना बेनो ओरै थांबाथाय अभार ब्रिज मोनहैबाय आरोना दा जोङो नै अखाबो थाइफ्रिबावबायसो बालनि नैबावनो बानायगोन केकखौ नन्दि बेकारि बेनाव बानायनोसै बिखारिनाव नन्दि बिखारिनाव बानायनोसै नन्दि BAKERY बिखारि नङा दालाय नन्दि बिखारिनाव बानायनोसै जोङो एक्सुवेलि बेनानो देरसिनबाव केक दखाना क'क्राझाराव नाथाय बानायनोसै नै जोंना क'क्राझारनि ब्रुज खालिफाया बेनो जौसिन बिल्डिङा क'क्राझाराव दा बानायनोसै मा केक दङ र' डिजाइनफ्रा नायनो हागोन नै मेरला दङ बिदि बानायजोबनो हायो आरोना केकफ्रा नायनो हागोन बेसेबां बरिया दं
फसायाखै दिथुन मोजां आरो मोनबा जाजोबगोन ना जाजोबा नों बेखौ जाजोबो गासिबो सोलाखेजोबनांगौ आरो मबाइलाव साबसिन साबसिन डिजाइन दंबावोमोन बे ओरैनो डेम'सोमोन बे डेम'सो मबाइलाव साबसिन साबसिन दंबावो नाथाय जोङो देखायथ'वासै आरो ना नानिनि थाखाय माबायदि केकखौ लादों दा गाबोन डाइरेक्ट देखायनोसै आरो ना बार्थडे समाव ओंखायनो एसे सारप्राइज दोननो थाखाय ओंखायनो देखायथ'वासै दा नैबेफोरखौ नायदो बेफोरनिफ्राय एसे साबसिन आरो ना एसे गिदिरसिन बानायबाय दा होमबा नायबाय थादो भिडिअखौ जों माबा माबि लांबावनो नानि थाखाय गाबोननि ब्लगनि थाखाय होमबा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दुखु मोनबाय नामा नन्दियाव हाबनाय हायासै नन्दायावसो हाब्बाय दा बै ब्रह्म शपिंआव हाबहैनोसै ना ब्रह्म शपिंआव हाबहैनायनो जोङो बै ब्रह्म शपिंआव बिराद गिदिर गिदिर फुथुला थायो बांसिनानो बिशाल ओमफ्राय बिदिनो बाजार इन्डियाफोरखौ मिथियो आरो ना सिटि लाइफफोरखौ नाथाय नैबे ब्रह्म माबाखौ मिथिया आरो ना बांसिनानो बे ब्रह्मआ नाथाय बिराद दामबो नालाय ओंखायनो बाव हाबहैखाया शपिं मल बायदिखौ नुखाया नायबाय थादो होमबा आं देखायनोसै दिनै फार्स्ट टाइम रावबोथ' बाव भिडिअ बानायफेरखायाखैदां ना बानायबायबो जानो हागौ जिखुनु नायदो नायनो हागोन बेलाय बेनो एलाय मदन महननि खाथियाव बे मदन महन नालाय बैलाय क'क्राझारनि आइफेल टावार आइफेल टावार लायनो मामोनलाय ब्रुज खालिबा बिनि खाथियावनो बेलाय स्मल ब्रुज पालिका येल' कालार बेयाव फैबानो जाबाय गारिखौ दोनथ'बाय नायदो हालोदा नाय लामाया लोमजोबनानै नायदो सोरबा सासे मानसि नुदों नामा बाव मा जोंनि अनगा सोरबा मानसि नुदों बाव बिसिबां हिट ना नायलाय सिथाव हेलमेट हमबाथाय माबायदि जायो खानायफ्रा दं नै आयै बिसिबां बरिया बरिया दं नै बांसिनानो नंमारगौलै मायारिबो बांसिनानो बिशाल मोनथियो सिटि लाइफ मोनथियो ओमफ्राय फेमास जोब नालाय बिसोरो नैबेखौ बांसिनानो मोनथिया आरो ना मानो होनोबा नैबेयो एकदम आलदा शपिं मल बायदिखौबो नुवा नालाय टाउन गेजेरथाराव बोरैबा आलदानो नायनो हागोन नै एफारां गुफुर नङा दे नै बोरैबा नैबेनि माबा रिफ्लेक्ट जानानै बेसेबांबा गुफुर जालायबावो नै दे बिउटि प्लास होनायफोरबायदि नैफोरनि दामखौ सोंदो नों सोंजाया डेन्जारेससो नै माबा दं बुलेट दा नानि थाखाय नायनोसै मा मा लाङो बेलुनखौथ' लाखाबाय केकबो अर्डार होखाबाय केकखौ गाबोन देखायनोसै आरो ना बार्थडे समाव औ दा जाजोबखाबाय अलरेडि बाजारबो बानायखांखाबाय आङो दहाय खरसा एरिखौ दा नानिनि थाखाय बिदिनो मोनसे मोननै एसे साजायनो थाखाय जिनिस लानोसै आरो ना बेलुनबो लाबाय केक बानायखाबाय आरो मा दंबावो गेलेग्रा लानोसै माबा माबि लानोसै गाबोन डाइरेक्ट केकखौल' लांफैनोसै आरो ना केकखौ जों देखायासै मानो होनोबा एसे सारप्राइज दोनसै आरो ना गाबोन डाइरेक्ट देखायनोसै नानिनि बार्थडेआव 21आव नालाय दिनै 20 डेटआ जुननि 20 दा नैबो बिराद गिदिर दंमोनलै फुथुला मोनसे दा अबाव थांग्रा नैबाव दोनोमोन बेसेबांबा गिदिरखा सोरबा लांबायदां बाल आंसो बायनो सानदोंमोन फैसा गैयाबाबो बाखि लांथ'नो नागिरदोंमोन आङो दा देखायनाय आङो बेयाव थालाया 2 थालाल' गाहायाव मोनसेमोन ओमफ्राय बेयाव बारा जेबो गैया साथा सुथा माबा माबि बेफोरखौलाय बाजारावबो मोनखायो दा नैबेफोराव नायनि मा मा मोनो नायबाय थादो होमबा भिडिअखौ ओंखारबाय जोङो लासिंसिं मोखां लानानै जाबाय जोंबो ओरैनो जास्ट नायनोसो फैखादोंमोन लानांगौ जिनिसा गैखायाबालाय स्प्राइटसो नांगौमोन जोंनो बायहेरायाव लायनोसै ना मिनि खोमागासिनो नै हाथायफ्राबो नायजाया फेरखंजोबो आंना आइसक्रिम डिग्गि आरे बाबा आइसक्रिम डिग्गि आरे बाबा काजु शेकनो हाब फार्स्ट टाइम नुदों आं क'क्राझाराव थायोबाबो मिथिया मा मा दङ माथो बिदिबो फानग्रा जाबाय दाना फरेननि बायदि बिदि नायनो फैलाय मा मा दं मेनु है कि नहीं भैया किस तरफ वाह आमा आइसक्रिम मैन जंकी फंकी होननाय जाबाय काजु शेकआ 50 आलमन्ड शेकआ 50 बादाम शेक लेसि बहा बेखौ लोंनांसिगोन सानजों मोनसे मोनसे रस लेसि बेखौ लोंसै फैदो डेन्जार दाम दामलै आसोलना oh ya rose lassi today
रस लासि टुडे दरटु नै लोंनाय नै मा दं 40 थाखाथारनो बेनो नायनो 40 थाखानि माबा जादोंना जायाखै लाब जादोंना जायाखै र' खिथानां जायो आइसक्रिमानो माबा गाइखेर सेवनायसो मोनजादों दखानाबो एकदम मेगन नाङो आरोना जानो लोंनो लुगैयो जायालै ओमफ्राय खामानि गैयाना आदै बै बायरानि आइसक्रिमा साबसिनथ' खामानि गैया थेवब्लाबो लोंफैबाय फैसाजों बायनाय ना गाइस नै आयु रागा जोंनो बिदि गोजा जाजोब्बाय आंना फैसाजों बायनाय ना गाइस गारनोबो हाला माथो खालामबावनो 40 थाखा गोजों बायराना लोंसेया बेसेबां लायो 20 थाखा लायोना जायालै लोंबा लोंनानै लस मोनबाय आङो 40 थाखा गोजों जेबो थावाबो मायादि मैगं बोथारबायबा जोंबो फाग्ला फैनो गोसो जाखागोन ना नै सोरबा सोरबाथ' खारनोसो नागिरबाय जानानै मा मोनजागौमोन चावमिन मोनजागौमोन जों फुल प्लेट गाइस नायनो हागोन गौरामिलि बिसिबां हिट डेन्जार साइज नुयोना बरिया नों खयबार हाबखो खनसेल' आं खेमब्रै खेमबासो जाबाय नै बिदिसो बिराद समायना ना अन्थाव अन्थाव ओरैसो नायदो ओमफ्राय नै दाखालि लोमनाया नायदो माबायदि जाजोबदों नै एस गेल गेलजोब मारै थायो जाखो अन्थाव बाथाव अमाजों मानसिजों स्प्राइट लानोसै स्प्राइट गिदिरखौनो लांखाथारसैलै राइडार चेन्ज खालामलायबाय जोंहा गिलिर नालाय बुस्थुआ सोलाय माबानांगौ जायो You need to know that I'm a rider. Hey, tonight we gonna streets on fire. Harus खोनाखादों दा आवासा Lil Wayne नि You need to know that I'm a rider. Tonight we gonna streets on fire. बिदिसो Lil Wayne ना बिदिसो खान्थालजों अमाजों जानो मोनोब्ला सालाया आंना जायो गोजाजा बै न'आबो आंनिनो गोजाजा खान्थाल जानानै नुनायल' बियो बेफोरबायदि एसे लासै आंना आखाया मोजाङै गोरामाखै बिदिनो आथिं सुनानै लागोनि ओमफ्राय नानिमोना मा खालामदों नायनोसै बिसोर मा खालामनानै दं ओइ मुलिसो लोंनांदों नामा गगा मोनदों सना केक अर्डार होना फैबाय दे लोंद' लोंदो सना मा नायदों मा भिडिअ नायदों सना केक बानायहैखाबाय सना गाबोन लायनोसै 10 o'clockआव मम्मी mana itu? Ya haya nama mi. Di मोनाखाबाय नै मानो होनबा आङो बानायनो मोनासै दिनै खामानि मावनानै मानानै बिदिनो टाइमखौनो मोनासै आरोना बानायनो दा डाइरेक्ट हराव बानायबाय आं नै मानो होनबा आं दहाय होन्दोंमोन ना बिदिनो मा होनोमोनलाय ओरै देखायफैनो न'आव माबा माबि जेबो हायासै आरोना नै जास्लाबासैनो दा आङो गाबोन देखायनोसै गाबोननि बार्थडेनिखौ नैबे दिनैनि ब्लगाव दा दिनै बेयावनो एन्ड खालामनो सानबाय आङो मानो होनबा न'आव खामानि मावबाय माखासे मावसंबाय जेबो आं खेबस्लाबनो मोनासै आरोना हाखु दाखु जाजोब्बाय टाइमाव मानो होनबा बेलासि जाखायोमोन जों केक बानायोबा बाजार खालामनाय मानायखौबो आं बानायनो स्लाबनो हायासै होमबा गाबोन खेबसेनो नानिनि बार्थडेआव नायबानो जाबाय आं आसा खालामो जोंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै नोंथांमोनखौ दा होमबा भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै आरोना गाइस नायनो हागोन नै दहाय मावनानै नै मोनाजोब्बाय दा मोजाङैबो नुला
बिदिनो स्क्रिन खोंलाबायदोंमोन आरोना सियार टेबोल लायबाय टाइमखौनो मोनासै आरोना गाइस बानायनो मोजाङै दा होमबा गाबोन मोजाङै देखायनोसै नानिखौबो गासिखौबो मोजाङै देखायजोबसै गाबोननि समाव आरोना दा दिनैनि ब्लगाव होमबा नै ब्लार जाजोबबाय केमेरायाबो बारा मोजां नङा गाइस मोनायावथ' आरो गाज्रिसिनसो जाबावो नै क्वालिटिखौ नायनो हागोन दा होमबा गाबोन खेबसेनो मोजाङै देखायनोसै आरोना गाइस होमबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै गाइस थेंक इउ स' माच